खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। गवालपारा जिल्ला बर' आइजो लिरगिरि गौथुमनि 3 दानारि थुनलाइयारि जथुमा गवालपारा जिल्लानि राङाथारि लोक्षिपुराव सानसेनि हाबाफारिजों मोजां जोबनानै थांबाय। जथुमनि हाबाफारि बायदि खन्थाइ आरो रायथाइ बुब्लिखौ सामलायो गवालपारा जिल्ला बर' आइजो लिरगिरि गौथुमनि आफादगिरि उज्ज्वला पाटगिरिया। साननि 1:30 सल' आरो सुंद' सल' बुब्लि जागायो। बेहाय सल' आरो सुंद' सल'फोरखौ फरायथिनाय जायो। गवालपारा जिल्ला आइजो लिरगिरि गौथुमा फैगौ 2024 मायथाइनिफ्राय बोसोरफ्रोमबो गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय हाई सेकेन्डारि जोबथा आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै बांसिन नाम्बार मोननो हानाय डक्टर सम्भाबती खाख्लारि रोंथाइ बान्था होनो फोसावदों। डक्टर सम्भाबती खाख्लारि रोंथाइ बान्था होनो फोसावनायाव बे बान्थायाव दङ नोगोद 20,000 रां आरो फोरमान बिलाइ। बे बान्थानि रांखौ रुंसारि डक्टर सम्भाबती खाख्लारिनि अनजालु फिसाय BKWSनि मावफुं सोद्रोमा अमेय कुमार बसुमतारिया होगोन। गवालपारा जिल्ला बर' आइजो लिरगिरि गौथुमनि जथुमावनो बोसोरफ्रोमबो सा सानजा भारतनि लाइमोन थुनलाइगिरिनो गाव सोरजिनाय साबसिन बिजाबनि थाखाय आंगुबै हरेश्वरी हाज'वारि लाइमोन थुनलाइयारि बान्था होनोबो फोसावबावो। बे बान्थायाव फोरमान बिलाइजों लोगोसे नोगोद 10,000 रां थाफागोन। गवालपारा जिल्लानि बर' आइजो लिरगिरि गौथुमनि 3 दानारि थुनलाइयारि जथुमाव गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय आइजो लिरगिरिफोरजों लोगोसे लाइमोन लिरगिरि आरो गागि गोदान गोबां लिरगिरिफ्रानो गाव गावनि सोरजिनाय खन्थाइ, सुंद' सल', रायथाइफोरखौ फरायथियो। गवालपारा जिल्लानि आइजो लिरगिरिफ्रा बेबायदिनो गुबुन समावबो बेबायदि हाबाफारिखौ लाबोबाय थादों। खन्थाइ, सल', रायथाइ, गुबुन आयदानि थुनलाइयारि सोरजिथाइफोरखौ फरायथिनाय हाबाफारिखौ गवालपारा जिल्ला बर' आइजो लिरगिरि गौथुमा बेबायदिनो लाबोबाय थादों। बेबायदि हाबाफारि लानायजों जिल्लानि गोबां लाइमोन लिरगिरिफ्रा थुलुंगाखांदों आरो लिरनो फरायथिनो खाबु मोनदों। सानसेनि हाबाफारिजों खुंनाय 3 दानारि थुनलाइयारि जथुमा मोजाङै मोजां मेहेरगोनाङै जोबनानै थाङो।